खुलुमबाय, आं अनजालि स्वर्गियारि। दिनै आं नोंथांमोननि खाथियाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लाबावबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइनि मुं नोंखौनो आं सिरि सिरि। खन्थाइखौ दैथायहरदों धेमाजि जिल्लानिफ्राय लकेन दैमारिया। फैदो बिदिब्ला बिथां सुजुनाय खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। नोंखौनो आं सिरि सिरि। नोंखौनो आं सिरि सिरि मोजां मोनखुमायोमोन, नाथाय नोंहा माथो गुबुन मोजां मोननाय दंखायोसो। जेब्ला मोखां बिजाबाव नोंनि मोजां मोननायनि सिनायथि होनाय नुयो, अब्लासो आं गोमोहाबो। आं सिगाङाव लोगो मोननायमोनब्ला नोंखौ बेसेदि समायना जागौमोन, बोथोरजों लोगोसे आंबो। आं दा माथो खालामनो हानो, जौमोनानो आंखौ थिनला, लोगोसे बोथोराबो आंखौ जंखायहरला। अब्लाबोथ' आं नोंखौ मोजां मोननो हास्थायदोंमोन नैबे मुलुगाव, नाथाय जाफुङाखैसै आंनि बराद। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों।